गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिटिआरनि बेरगाव बियाबाव 2005 मायथाइयाव गायसनजानाय बेरगाव जौमा फरायसालिया बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै सरखारि गनायथि मोनबाय। बेखौ लानानै बेरगाव जौमा फरायसालिमाया बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांजों लोगोसे बे कलेजखौ गायसननायाव मदद होनाय सुबुंफोरखौ साबायखर बावो। लोगोसे बे जौमा फरायसालिमानि गोदानै लुफुंनाय बिल्डिंखौ सिएम प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो बेरगाव फरायसालिमानि एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं, लाइब्रेरि आरो गेट लुफुंनो थाखाय प्रमद बर' बिथाङा 50 लाख रां होनो फोसावनानै होदों। मुनमुन ब्रह्मनि हेंथायै इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांनि गोख्रों बिबुंथि। थांनाय 2020 मायथाइयाव मुनमुन ब्रह्मआ गावनि बिगुमैनि हटेल गौरां भेलियाव राजु नार्जारिखौ गाग्लोबदोंमोन। बेनि हेंथायै कक्राझार पुलिसनो एफआइआर होनाय जादों आरो आयेना बेनि सायाव नायबिजिरगासिनो आरो बिखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै राजु नार्जारिया बुंदों। मुनमुन ब्रह्मआ गावनि फेसबुक पेजआव आब्रुथि गैयै राव बाहायनानै प्रमद बर' बिथांखौ सोंखारिदोंमोन। मानोना पर्बतजरा ओनसोला बर'फोरनि गेजेराव गिबिसिनै सोदोमस्रि मोनजेननाय जायगा। बेबादि जायगायाव जोनोम जानाय आइजो मुनमुन ब्रह्मआ माबोरै आब्रुथि गैयै राव बाहायनो हायो होननानै राजु नार्जारि बिथाङा बुंदोंमोन आरो मुनमुन ब्रह्मआ सोद्रोम आखु गोनां आइजो जानांगौ होननानै राजु नार्जारि बिथाङा बुंबावदोंमोन। बेनि सायावनो मुनमुन ब्रह्मआ राजु नार्जारिखौ गाग्लोबदोंमोन होननानै मिथिहोदों। आसाम रायजोआव सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादा थांनाय 16 फेब्रुवारिनिफ्राय सोलिगासिनो। बे समाव गोबां बेले-बेजे थासारि सोमजिनायखौबो नुनो मोन्दों। मैया एबा 19 फेब्रुवारियाव समाज बिगियान आयदानि आनजादा जादोंमोन। बेबादिनो जनाय पुलिसआ फुंनि 11 रिंगायाव जनाय सदर गोजौ फरायसालिनि आनजाद थावनियाव समाज बिगियाननि सोंथिफोरजों लोगोसे फिननायनि कपि बोखांनो हायो। जनाय पुलिसआ जनाय मुरखंसेलेक हिनजावसा गोजौसिन गेजेर फरायसालिनि दरखं मोखाङाव फरायसालिनि 4th ग्रेडनि सासे मावख'गिरिखौ हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मावख'गिरिया आनजादाव जिरायनाय फरायसाफोरनो सोंथिनि फिननाय होनो फैदोंमोन। फरायसालिनि गेट मोखाङाव पुलिसआ फरायसाफोरनि सोंथिनि फिननायखौ दखानाव लांनानै जेरक्स खालामनो लांनाय स्कुटिखौ जब्द खालामो। आनजादाव जिरायनाय फरायसाफोरनि सोंथिनि फिननाय होनो नाजानाय सुबुंखौ देबेन पाटिर होननानै मिथिनो मोन्दों। पुलिस बिफाना देबेन पाटिरखौ हमनायजों लोगोसे कम्पिउटार दखाननि मावफारिया धीरज दुवारा, जनाय कलेज गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि फैद कुली, गाहाय थाखोनि हेफाजाबगिरि लीलाधर फायेंखौ सोंथि बिलाइखौ गोसारहोनायजों सोमोन्दो थानायाव पुलिसआ हमबाय। बेबादिनो आरोबाव मोनसे बेले-बेजे थासारि सोमजिबावदों। मेट्रिक आनजादनि समाज बिगियान आयदानि सोंथि बिलाइनि जायगायाव गोरलै बिगियान आयदानि सोंथि बिलाइयासो आनजाद मिरुआव सौहैदों। कक्राझार सहरजों नांजाबनाय डि.एन. हिमत सिंह गोजौ फरायसालियाव बे बेले-बेजे जेंनाया नुजाथिदों। बेखौ लानानै फरायसाफोरनि गेजेराव जोबोरैनो सोमोनांनाय थासारिया नुजाथिदों। थारैनो जाय समाव आसाम सरकार आरो सेबाया देग्लायनि मेट्रिक आनजादखौ गोदान आदबजों खुंनायनि थांखि लादों आरो बेबादि समनि गेजेरावनो खेबसे नङा खेबनैयै सोंथि बिलाइनि बायदि बायदि बेले-बेजे जेंनाया नुजाथिदों। बेबादिनो कक्राझार सहरजों नांजाबनाय डि.एन. हिमत सिंह गोजौ फरायसालियाव समाज बिगियान आयदानि सोंथि बिलाइनि जायगायाव गोरलै बिगियान आयदानि सोंथि बिलाइयासो सौहैयो। आनजादा सोलिफुनाय थि समनि गेजेरावनो आनजाद मिरुनि बिबानगिरि एबा फोरोंगिरिया सोंथि बिलाइखौ राननो हमो अब्ला समाज बिगियान आयदानि गेजेराव गोरलै बिगियान आयदानि सोंथि बिलाइखौसो नुसनो। बेबादि बेले-बेजे जेंना जानायखौ लानानै फरायसाजों लोगोसे फरायसानि दिथागिरिफोरा गोख्रों हेंथा होनायजों लोगोसे सोंथि खालामदों दि आसाम सरकार आरो सेबाया जाय समाव गोख्रों आनजाद खुंगोन होननानै फोसावखानाय जादोंमोन, नाथाय बेबादि गोहैलो बिबान गैयै बायदि माबोरै बिबानगिरिफोरा आनजाद खुंगासिनो बेनि सायाव मोनसे गोख्रों सोंथि खालामदों। सोंथि बिलाइ बेले-बेजे जानायनि सायाव बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्म बिथाङा बुंदों, जेब्ला सोंथि बिलाइखौ लाबोदोंमोन अब्ला गोजौनि लेभेलाव समाज बिगियान लिरनाय दंमोन नाथाय सिङाव सोंथि बिलाइया गोरलै बिगियान लिरनायसो दंमोन। बेनि उनाव लोगो लोगोनो पुलिस थानायाव लांनाय जायो आरो गुबुन मोनसे पेकेट एबा समाज बिगियाननि सोंथि बिलाइखौ लाबोफिननाय जायो। बेवहाय खालि 5 मिनिटल' लेट जादों आरो बे समखौ फरायसाफोरनो बारायनानै होनाय जादों होनना मिथिहोदों।
सिकनाझार नेशनेल पार्क, बड'फा इउएन ब्रह्मनि मुङाव वाइल्डलाइफ सेंक्सुरि आरो एनिमेल साफारि मुङै बिटिआरनि माखासे हाग्रा ओनसोलफोरखौ फोसावनो थांगासिनो। बे खामानिखौ मावफुंनो थाखाय बिटिआर सरकारा गासै 100 कौटि रां बाहायनो थांखि लादों। बावैसो साननि गेजेरावनो गासै सा 612 सुबुंफोरनो बिटिआर हाग्रा बिफानाव साख्रि होनो थांगासिनो दं। थांनाय बिपिएफ सरकारनि खुंथाय समाव गासै 1100 सुबुंफोरनो जेबो लिगेल सिस्टेम गैयालासे हाग्रा बिफानाव साख्रि थिसननानै होदोंमोन। नाथाय बिसोरनि साख्रिया सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डजों थिसनजानाय नङा। बिसोरनि साख्रिनि जेंनाया माबोरै सुस्रांजागोन बेनि सायावबो बिटिआर सरकारा खामानि मावगासिनो दं होननानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों। रेशन कार्ड गोनां बिजाथिफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। रेशन कार्डखौ लानानै मोनसे गिदिर खौरां फोसावना होदों सरकारा। मोनसे रेशन कार्डनि गेजेरजों गासै मोनबा सुबिदाफोरखौ रेशन कार्डनि गेजेरजों मोनफुंनो हागोन। रेशन कार्डनि गेजेरजों खम बेसेनाव संग्रा गेस मोनफुंनो हागोन। बेजों लोगोसे देहा फाहामसालियाव बेसेन नाङाजासे देहानि फाहामथाय लानो हागोन। आरोबाव रेशन कार्ड दङब्ला अरुणोदय आसनिनि राङा बांगोन। बेजों लोगोसे आयुष्मान कार्डखौबो मोननो हागोन आरो रेशन कार्डनि गेजेरजोंनो लाइफ इन्सुरेन्सबो मोननो हागोन। बैफोर गोनां सुबिदाफोरखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। जायफोर रां दाहार एबा सुदआव रां दाहार हरदोंब्ला सांग्रां जानाया गोनां। मानोना आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रां सुद हरनानै फालांगि खालामग्रा सुबुंफोरखौ फोजोबस्रांनो गोख्रों बिथोन होदों आरो जेरै बिथोन होदों बेबादिनो आसाम पुलिसआ फारि फारियै रां दाहार हरग्रा सुबुंफोरखौ हमनायखौ मिथिनो मोन्दों। लखिमपुर जिल्लायाव सा 31 रां दाहार हरग्रा सुबुंफोरखौ पुलिसआ हमनाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। गामि गामि हाबनानै संदाननायनि गेजेरजों पुलिसआ रां दाहार हरग्रा सुबुंफोरखौ हमनाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। दुलाराय आसाम सानथालि फरायसा आफाद एबा आसाया गसाइगाव महकुमा बेंगिरिनि लांगोनायाव 3 घन्टा धरना हाबाफारि लादों। बे धरनानि गेजेरजों सानथालि हारिनि माखासे दाबिफोरखौ थाबैनो मावफुंना होनांगौनि दाबि खालामनायजों लोगोसे थांनाय 1996 मायथाइनिफ्राय 1998 मायथाइसिम आरो 2014 मायथाइयाव हारियारि दाङाबाजियाव जिउ गोमानाय आरो न' बां सिलिंखार जानांनाय नखरफोरनो थाबैनो 5 लाख रांनि सरकारि अनसुंथाइ होनायजों लोगोसे थांनानै थानायनि राहा खालामनानै होनो दाबि दैखांदों। राहुल गान्धीआ फैगौ 23 फेब्रुवारि खालि आसामनि गुवाहाटीआव थानाय उलुबारि सिआइडिनि मावख'आव नुजाथिफैथारनांगोन। फैगौ 23 फेब्रुवारिनि 11 रिंगायाव राहुल गान्धीआ गुवाहाटी उलुबारियाव थानाय सिआइडिनि मावख'आव नुजाथिफैथारनांगोन। जुदि माबा मोनसे जाहोननि थाखाय राहुल गान्धीआ फैया अब्ला एरेस्ट खालामनाय जागोन होननानै सिआइडिआ फोसावदों। राहुल गान्धीजों लोगोसे जयराम रमेश, कान्हाया कुमार, केसि वेणुगपाल आरो भुपेन बरायाबो फैगौ 23 फेब्रुवारि खालि उलुबारियाव थानाय सिआइडि मावख'आव नुजाथारनांगोन। मानोना बिसोरनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनाय जादों। भारत ज'रो यात्राया जेब्ला गुवाहाटीआव सफैदोंमोन अब्ला माखासे बेले-बेजे थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेखौ लानानै सिआइडिआ गोख्रों फोसावथाय होदों बिथांमोननि सायाव। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।